BPFआ जोबस्रांनायनि लामायाव नङा, जोबस्रांखाबायानो। MP इलेक्सनाव खाम्फा बरगयारिखौ BPFनि सानैसो मानसिफोरा बेखौ खुनुरुखुम रैखाथि होनायनि थांखिजों केन्डिडेट होदों। खाम्फाया जेनखानायखौ मिथिनानै हर हराव गाबबाय थायो। बिनि रिपर्टआबो जोंनाव फैदों। दा मोनसे खोथाया स्पष्ट जे MP इलेक्सननि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव हाबसिगोन आरो बिथाङा 14 नं सिगांजुवार ब्लकनिफ्राय UPPLनि जानानै MCL गेलेगोन। सिडनी बियाब LAC 31 नं सिडनी बियाब, बेवहाय मोनथाम हान्जाजों लानानै NDAनि गासै 900टा बाइक रेलि जोंहा दिनै दङ। बे बाइक रेलिनि मेइन उद्देश्यआनो जादों थांनाय 17 बोसोराव BPFआ जोंनि गेजेराव जा गोरोबलायै खौसेथिखौ फोजोबनाय, दाङाबाजि बायदिसिना पलिटिक्स खालामबोबाय, बेफोरनिफ्राय जोंनि सरकारा मानबगोथि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बैफोर समाज बेरेखा हाबाफारिनिफ्राय जों समाजखौ उद्धार खालामनो हाबाय। बेनिखायनो दिनैनि दिनाव NDAनि जानानै मानब गेदेर दिनैनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ 3 खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामनायनि थांखिजों जोंनि UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ MP हिसाबै देरहासार होनायनि मिजिंजों दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय जादों। BPFआ जोबस्रांनायनि लामायाव नङा, जोबस्रांखाबायानो। MP इलेक्सनाव खाम्फा बरगयारिखौ BPFनि सानैसो मानसिफोरा बेखौ खुनुरुखुम रैखाथि होनायनि थांखिजों केन्डिडेट होदों। खाम्फाया जेनखानायखौ मिथिनानै हर हराव गाबबाय थायो। बिनि रिपर्टआबो जोंनाव फैदों। दा मोनसे खोथाया स्पष्ट जे MP इलेक्सननि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव हाबसिगोन आरो बिथाङा 14 नं सिगांजुवार ब्लकनिफ्राय UPPLनि जानानै MCL गेलेगोन। माननीय बर्तमान प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी डांगरिया तृतीयबार कारण आम प्राइम मिनिस्टार होने कारण इंडियन पलिटिक्स दल UPPL दलर हो पेलाय आज आमार सम्मानीय जयंत बसुमतारी डांगरिया आमी MP कैंडिडेट हिसाब से सिलेक्शन करिছো। तीनिटा दले मिली BJP UPPL और AJP दले। गतिके BTR अंचल जदि आमार दले आमार सरकारे सम्पूर्ण भावे आमी हाग्रामा डांगरिया जीतु पलिसि भातृघाती संघर्ष जातीय जातीय संघात এইবোৰ আমি শেষ কৰি পেলাই আজি যে শান্তি সমন্বয় আৰু ঐক্যতা প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছো আৰু নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত বৰ্তমানৰ হোম মিনিষ্টাৰ অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত আমাৰ বৰ্তমানৰ চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি যেনেকৈ সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই দলে বলে আগুৱাই নিব পাৰিছোঁ, শান্তিৰে সকলোৱে নিজৰ জাতি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছে। এইটো স্বাৰ্থতে আমি আজি তিনিটা দলে লগ লাগি NDAৰ হৈ পেলাই বাইক যাত্ৰা 900খন বাইক লৈ পেলাই আমি যাত্ৰা কৰিব বিচাৰিছোঁ। আমাৰতো ইয়াৰ পৰা সামৰি পেলাই কয়লামৈলা হৈ এনেকৈ শান্তিপুৰ আৰু ৰনিকাটা হৈ পেলাই বাসুগাঁৱলৈকে ওলাব।